Good morning लोगोफोर बरायलायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव दिनै आङो नोंथांमोननि लागै मोनसे गोदान भिडिअ आङो लाबोनो नाजादों बेनिफ्राय आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायलांगोन आरो आङो फोथायदों नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै भिडिअ लाबोयैया गोबाव जाबायमोन आङो दिनै जि भिडिअ लाबोगोन बेनो जागोन जोंहा जोंनि बेप्टिस्ट ख्रिस्टियान नियमनि जि पेरेन्टस डे हाबाफारि खुंनाय बे हाबाफारि खुंनायनि आङो भिडिअ नोंथांमोन दिन्थिगोन नोंथांमोना नायलांदो आरो मानो होनना बुङोब्ला जोङो दिनैनि साना जाहैबाय बिमा बिफाखौ मान खालामनाय सान पेरेन्टस डे बिमा बिफा सिबिनाय सान आरोना बेखौनो आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलां जोंहा दिनै बिमा बिफाखौ मान होनाय सान आरोना नैबेयाव जोंहा नैबिदि बिबार रेडि खालामदों नै जायफ्रानोखि बिमा बिफा दङ दासिमबो नै बिथांमोननो लागै गोजा बिबार लानाय जायो बेनिफ्राय आरो जायफोरा बिमा बिफा गोमाजाबाय बिथांमोना गुफुर बिबार लानानै बिमा बिफाखौ मान होनाय जायो आरो गोसोखांनाय जायो आरोना नैबेनिनो हाबाफारि जे हाबाफारिखौ आङो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरोना नैबेयाव नै बिबारखौ रेडि खालामना दोनदों बेखौ जोंहा लाइमोनफोरा एरेन्ज खालामो बे हाबाफारिखौ जोंहा माने नै बिथांमोना गुफुर बिबार लादों आरो बिथांमोना माने बिमा बिफा गैला दिनैनि दिनाव बिमा बिफाखौ गोसोखांनानै नायलांबाय थादों आरो बिमा बिफाखौ मान होनाया आरो नैबिदि हाबाफारिया मा होनना बुङो बेयाव मेथाइ खननानै लाइमोनफोरा बिमा बिफाखौ गोसोखांदों Prayer will thank guest pastor and all the priest believers present today. First of all, happy Parents' Day. Now I am going to read a poem. The name of the poem is Dear Mom and Dad. Thank you, Mom. Thank you, Dad. You both are special in every way. Your love encourages and enlightens me every time. Though I cannot express with words how much I love you too. Dear Mom and dear Dad, happy Parents' Day. Thank you.
जोंहा दिनै पेरेन्टस डे मानिनायजों लोगोसे जोंहा नैबे गलमानि इयुथफोरा नै बिमा बिफाफोरखौ मान आरो सनमान खालामनायजों लोगोसे बिथांमोना जानायनि आरो बिदि रेडि खालामदों आरो नै सिंग्रा मिथाइ बिमा बिफाफोरखौ मान बावनायजों लोगोसे बिथांमोना साहाबो लोंहोदों आरो ना जाहोदोंमोन नै जोंहा गलमानि इयुथ मेम्बारफोरा नै बिथांमोनानो आरो नै जोंहा दायो जानायनि हाबाफारिया सोलिबाय नै जोंहा दिनै पेरेन्टस डे दङमोन बेनो जाहैबाय जोंनि गलमा मण्डलिनि इयुथ डिपार्टमेन्टआ दिनै बिमा बिफाखौ मान बावनायजों लोगोसे बिदिनो जानाय बिथांमोना जगार खालामनानै होबाय नै जानाय मिथाइया जाहैबाय सिंग्रा आरो मिथाइ बिथांमोना नै मोजां हाबाफारि बिथांमोना खुंफुंलांबाय बिथांमोनखौ हामबायदों आरो गोबां एक्टिभ जोंनि गलमानि इयुथ जायफोर बिथांमोना दैदेनगिरि जानानै दं आरो मेम्बारफोर दं बिथांमोना एक्टिभलि खामानि मावगासिनो इसोरा साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामथों आं नों लाखायाखैसो माखो दिनै जोंहा मा होनना बुङो बर' बेप्टिस्ट ख्रिस्टाननि नियम बायदियै दिनै पेरेन्टस डे बिमा बिफाखौ मान बावनाय सान नैबे बिमा बिफाखौ मान बावनाय सानाव दिनै जोंहा बिसिया बिमा बिफाखौ नै मान बावदों नै बिमा बिफाखौ मान बावदों बिथाङा नै मा होनना बुङो गांसे आर'नाइ आरो गामसा होनानै बिफाखौ मान खालामदों आरो नै बिथिं बिमाखौ दख'ना आरो आर'नाइ होनानै मान खालामदों बेनिफ्राय आरो नैबे जाहैबाय जोंहा मा होनना बुङो
बिसिनि बिमानि बिफं आरोना बिमाय बिमायखौबो मान खालामदों नै बिमा बिफाखौ मान बावनाय सान नालाय दिनै बेखायनो थारमाने न'खरनि गासै परियालखौ मान बावदों आरोना मान बावदों आरोना नैबे जाबाय मा होनना बुङो जोंहा नैबिसोर सानैया जाबाय माने बिहावफोरनि सासे बिदानि बिहावफोर गिदिरनि बिखुनजोआनो जायो आरो सासेया जाहैबाय मा होनना बुङो बिहावफोर उन्दैनि आरोना बिखुनजोआनो जायो आंनि बिसिया जाहैबाय बिसोरखो मारै जागोन मा जागोनथाय सोमोन्दोआव बिमानै नै बियो ओमफ्राय नै बिथिं जाबाय बिमायं ना बिखुनजोनि बिब' आरो बा आंनि मिसेसनि बिमानि बिब' आरोना नैबे नैबे बिमायं आरोना Boleh mama. Nah bibu na. Ada, ayo ikut plastik. Oke mama. Dapat betul mau nikah. There.